हेलो लोगोफोर, आंनि ए नार्जारी यूट्यूब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय थाबाय। बे समाव आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे जोबोद इन्टारेस्टिं भिडिअ लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो, अब्लानो नोंथाङा जायखिजाया मोनसे कमेन्टनि बिगोमा जानो हागोन। अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, खेवदो। जोंहानि बाबुआ माने नार्सारी बिबारनि फुलि खालामनानै गावनो गायदों। जोंहा बाथौनि सोरगिदिं गावनो फुलिखौ बानायदों आरो गावनो गायदों। नै दा बिबारा मोजां मोजां बारथारबाय, बहुद माने समायना नुदों आरोखि। दा बिराद गोसोआ माने जोबोद गुदुं। जोंहा बाबुआ बिबारनि माने नार्सारी खालामनानै सोलिनो हादों आरो बे बाबुनि मावनायखौ आबाद मावनायखौ नायनानै इयुनाव जाहाथे साबसिन जालांगोन बेखौ नुहुरदों। दा सम आरो थासारिजों नायनानै इयुनाव माबायदि आबाद नार्सारिनि आबाद खालामलाङो बेखौ नायनोसै। दा बावहाय रावनिबो आखाइ गैया जाहैबाय। फुङावनो रावबो थिननांलाया। जोंहा बाबुआ स्कुलाव थांनायनि सिगां ओमफ्राय एसे दा बियो दै होदों, स्प्रे मेचिनजों दै सारगासिनो। बाहाय मुलिबो जेबो बाहायनाय जायाखै, अट'मेटिक माने दैजोंनो बियो ओमफ्राय हासार गावनो नेचारेल हासार होनानै गावनो आबादखौ मावदों। ओमफ्राय दा बिबाराबो जोबोर समायना समायना जाबाय। नायदो लोगोफोर, आरो नोंथांमोनाबो जुदि न'खरफोराव बिदिनो उन्दै उन्दै गथ'फोर दंबा बिदिनो फिसासिमै माने नार्सारी खालामनायनि ट्रायलखौ न'निफ्रायनो लाजेननो हायो। दा नै जोंहानि बाबुआ फुल आबादखौ बाथौनि सोरगिदिंनो गायनानै फुंनिफ्रायनो जोबोद जोथोन लायो। नै दा स्प्रे सारनाय बा दैसो होदों बेहाय जेबो मुलि मेडिसिन होआखै बियो। माने बेखौ आङो देखायबाय। ओमफ्राय नोंथांमोनहा भिडिअखौ नुनानै माबायदि मोनदों शेयार खालामनानै होदो आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होलांदो। दा बाबुनियाव फंनैसो सोंनोसै, बे आबादखौ मावनानै आरो उनाव माबायदि जाफुंसार जालांनो नागिरदों, माबायदि आबाद मावलांबावगोन? आबा दे फंनैसो होनदो। बेखौ बेबायदि आरो उनाव गिदिर गिदिर बिबार बागान फुलि बानायनानै इयुनाव नार्सारी खालामनानै गावनि जिउखौ दैदेनलांनो बाबुआ गोसो दं नामा? आरो बेजों लोगोसे रांखान्थि बिथिङाव नोंसोरबायदि उन्दै उन्दैफोरनि सायाव माबायदि आबाद मावलांनांगौ आरो उनाव माबायदि रांखावरि आरजिनो हायो, बिनि सोमोन्दै फंनैसो बुंनो हागोन नामा? उन्दै उन्दै गथ'फ्रा जाहाथे नोंबायदि जाहाथे बिबार आबाद बा माबा मोनसे आबाद उन्दैनिफ्रायनो मावनो थाखाय नोंथाङा थिनहरगोन नामा? औ। ओरैजाय नायनानै फंनैसो बुंहरदो। लोगोफोर बयबो बिबार फुलि गायनो सोलों, उनाव रां खामायनो हायो। जोंहा बाबुआ इयुन जेनेरेसन जायनाखि उन्दै उन्दै गथ'फोर बेफोरनिसिम नलेज हरबाय, जाहाथे बिबार गायनानैबो बा नार्सारी खालामनानैबो उनाव रां आरजिनो हायो, बेखौ बुंहरबाय। दा मुखुब जाबाय, बियो दै सारगासिनो दङ आरो हरैजायबो गायलाजोबनाय दङ बिहा। दा आङो भिडिअखौ गोलाव खालामनो सानासै। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनि गुसुं भिडिअनि गेजेरजोंनो आङो नोंथांमोन बयनिसिमबो आङो शेयार खालामबाय। आरो नोंथांमोनहा भिडिअखौ नुनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामदो आरो शेयार खालामदो। लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होलांदो, जाहाथे उननि गोदान गोदान भिडिअखौ सम बायदियै बयबो सिगांनो नुनो मोनो। गोजोन्थों।